रन्जन दैमारि बिथांखौ थांनाय 20 अक्ट'खालि जेलाव हरफिनबाय। बेखै बिथांखौ थांनाय 24 जानुवारि खालि जेलनिफ्राय दिहुनदोंमोन आरो दिहुननाय एकमात्र थांखियानोमोन जानो गोनां जि बर'फोरजों थामथि सुक्ति जानो गोनां बेवहाय सहि होनाय मोनसे खाबु होनाय आरो बेदिनो स्पेशल अर्डार दिहुननानै बिथांमोना इन्टारिम जामिन दिहुनदोंमोन मास मोनसेनि थाखाय मास मोनसे 4 उइक्स होनना बुंदों 4 उइक्सनि थाखाय मोनसे इन्टारिम जामिन होदोंमोन आरो बे जामिननि तारिखआ 20 फेब्रुवारि खालि जोबनायखाय बिथांखौ जेलाव हरफिनबाय। 20 फेब्रुवारि खालि बिथांनि जामिनखौ एक्सटेनसन खालामनो थाखाय मोनसे हियारिं जानो गोनांमोन खिन्थु बे हियारिंखौ कोर्टआ गुवाहाटी हाइकर्टआ बेखौ पस्टपन खालामनानै 25 फेब्रुवारि खालि लादों आरो बेनिखायनो दा जिहेतु इन्टारिम जामिननि पिरियडआ जोब्बायमोन 20 अक्ट'खालिनि बेनिखायनो बिथांखौ जेलाव हरफिननाय जाबाय। बिनिफ्राय हयथ' 25 अक्ट'खालि 25 फेब्रुवारि खालि हियारिंआ जागोन। दा बे हियारिं जानायाव बिथांनि बे बेला एक्सटेनसन जागोन ना जाया खुनु ग्यारेन्टि गैया आरो हयथ' दानि जिथु मावगोन बे हयथ' सिगांनि बेलखौ एक्सटेनसन खालामनायनि बदलै गोदान मोनसे जामिन अर्डार जामिननि थाखाय हयथ' पिटिसन होफिननो गोनां जानो हासिगोन। जियानो जाथों सरकारा जिहेतु सुक्ति खालामनायनि मोनसे सासे साखर हिसाबै बिथांनि जामिन पिरियडखौ एक्सटेनसन खालामनांगौमोन आरो जि इन्टारिम जामिन बेखौ मोनसे रेगुलार जामिनाव महर मोनहोनांगौमोन खिन्थु भारत सरकारा बेखौ खालामालासिनो जास्ट सहि होनो थाखायल'सो जामिन होनानै लाबोनाय बायदिखौ नुबाय। षड़यन्त्र खालामनानै बिथांनि 20 तारिख खालि जि हियारिं जानांगौमोन बेखौ पस्टपन खालामनानै 25 तारिख खालामबाय आरो बेहाय जों भारत सरकारनि मोनसे षड़यन्त्र बायदिसो अनुमान खालामनो हायो जे बिथांखौ सोना दोनफिननांगौ आरो बे थिग जायाखिसै बे आनफर्चुनेट आरो बर' रायजो राजाफ्रा बेखौ लुगैयाखैमोन हास्थायाखैमोन आरो बेनिखायनो जों भारत सरकारखौ खावलायबावदों जे बिथांखौ जामिनाव दिहुनफिननांगौ बिथांनि जामिनखौ रेगुलार जामिन होनांगौ इन्टारिम जामिनल' नङा आरो हायोब्ला बिथांनि केसखौ रिभिउ खालामनानै जिहेतु बर'फोरनि थाखाय मोनसे पार्मानेन्ट पिसनि नामाव सुक्ति खालामबाय आरो सुक्तियाव बिथाङाबो साखर खालामबाय बेनिखायनो बेबायदि हिसाबै बिथांखौ अन्ततः बिथांनि केसखौ रिभिउ खालामनानै गासैबो केसनिफ्राय रेहाय होनांगौ आरो बे ट्रायल प्रसेसा जिहेतु बिसार प्रक्रिया सोलिबाय थागोन खिन्थु सोलिबाय थानायाव बिथाङा जाहाथे बाहेरायाव गावनि न'आव थानो मोननाय जायो बेनिखायनो बिथांनि जामिनखौ रेगुलार जामिन होनानै गोबाव सम बिथाङा बाहेरायाव थानो हानाय बेबस्थाखौ खालामनांगोन जों बेखौनो दाबि खालामो।